बिटिसिनि EM फेरेंगा बसुमतारिया जावले जावले बुंबाय थादोंमोन बेखौ होखारगोन बा बिसोरखौ माने दस्रा जायगायाव शिफ्ट खालामनानै लांगोन दस्रायाव दोहैगोन होननानै बुंबाय थादोंमोन जों दिनैसिम मावफुङाखै बेखायनो जों जावले जावले दिनैबो आरोबाव आपिल खालामबावो बिटिसि अथ'रिटिखौ बिथांमोनहा थाबैनो जाहाथे बे मजाबारि गामिनिफ्राय इलिगेल इनक्ल'जारफोरखौ होखारो ओमफ्राय बे आसल जायनाखि हा बिगोमाफोर बिसोरनो जाहाथे हाखौ राननानै फिनो जों बेनि थाखाय दिनै दाबि खालामो। ट्राइबेल बेल्ट ब्लकआव थानो मोनै मानसिफ्रा हाजार हाजार बिगा आवग्रिनानै थानानै दङ दा बिसोरखौ होखारनांगौ होननानै जोङो आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि बिथांनिसिम गांसे मेम'रेन्डाम क'क्राझार डिसिनि थ्रुयै हरनाय जाबाय। जोंनि दाबिया बेनो जे ट्राइबेल बेल्ट ब्लकआव इसिबां इलिगेल भाबै हाबनानै दङ ट्राइबेलनि हाफोरखौ आवग्रिनानै दङ बेफोर जायगानिफ्राय इलिगेल इनक्ल'जारफोरखौ होखारनांगौ आरो लोगोसे ट्राइबेलनि जेसेबां हा दं बे ट्राइबेल हाखौ ट्राइबेलफोरनो गथायै होफिननांगौ। दा जों बे दाबिखौ लानानै दिनै डिसिनि थ्रुयै मानगोनां चिफ मिनिस्टारनो मेम'रेन्डाम होनाय जाबाय। दा बावैसो सिगांफ्रावनो आसामनि चिफ मिनिस्टारा बुंबाय थादों जेसेबां एनक्ल'जार दं इलिगेल हाबनानै थानाय हाफ्राव ट्राइबेल बेल्टआव हाबनानै थानाय बा गभर्नमेन्ट हाबनानै थानाय बेफोरखौ होखारगोन होननानै हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंबाय थादों। दा जों बेखौनो जों बांसिन जर होनानै दिनै जोङो मेम'रेन्डाम गांसे हरनाय जाबाय। दा बे मोनसे सुजुग जोंनि थाखाय जे दिनै मानगोनां चिफ मिनिस्टारनि जेराव माने इलिगेल इनक्ल'जारफोरखौ होखारनायनि बाथ्रा बुंयोब्ला जोंनि थाखाय बे गिदिर सुजुग जों बे सुजुगखौ जों लानांगौ आरो जोंनाथ' आयेनानो दंखायो ट्राइबेल बेल्टनि प्रटेक्सननि थाखाय जोंहा माने चेप्टार 10 दंखायो। दा जों चेप्टार 10 बादियै जेसेबां इलिगेल हाबनानै थानाय बेखौ होखारनांगौ बे रोखा रोखा आयेन दंखायो आरो लोगोसे बिनि बादैबो 2019आव जोंहा अनारेबल हाइकर्टआ मोनसे अर्डार होदों जेसेबां इलिगेल इनक्ल'जार जादों बिसोरखौ बेल्ट ब्लकआव हुरननांगौ होननाय बेबायदि अर्डार दंखायो। दा गथिखे बेफोरबायदि एथ' आयेन थासेयावबो एथ' रां हाइकर्टनि अर्डार थासेयावबो जों बेखौ मावनानै लानो हायाब्ला जोंनि थाखाय खोब दुर्भाग्य बे जों बेखौ माने मावनानै लानो हानांगौ जेरैखिजाबो। दा जोङो रायजो राजानो मिथिनो लुबैदों जे दिनै बिटिसि एरियायाव गासै जों रेकर्ड मोननाय बादिबा दा बिटिसिनिफ्राय जों रेकर्डखौ दिहुनदों बेयाव 3,49,505 बिगा हा माने 3,49,505 बिगा हा बिटिसि एरियायाव अबैध हल्डारफ्रा दखल खालामनानै दङ बे मोनसे। ओमफ्राय बिनि गेजेरावनो क'क्राझार जिल्लायाव 1,30,269 बिगा चिराङाव 66,987 बिगा ओमफ्राय बाक्सायाव 1,35,715 बिगा ओमफ्राय बिदिनो उदालगुरियाव 16,537 बिगा दा बे बिटिसिनि बे रेकर्ड बियो। दा बेफोरखौ नायनानै जोङो जावले जावले जोङो आगोलनि जायनाखि सरकारफोर थानाय आसामाव आगोलनि जा सरकार खालायनाय बिनि सायावबो दाबि खालामबोदों आरो लोगोसे बिटिसियावबो आगोलनि जायनाखि बिटि सरकार बिनि सायावबो दाबि खालामबोदों खिन्थु दिनैसिमबो जेबो जायाखै होखारनाय बेबस्था लानो नुनो मोननाय जायाखै। दा आरो मोनसे खोथाखौ जोङो बेयाव मेम'रेन्डामाव उल्लेख खालामनाय जादों स्पेसिफिक केस जाबाय बे जाहैबाय मजाबारि गामि बे मजाबारि माने सिडली सार्केल आन्दाराव बे गामि दरसेनि रायजो राजाफ्रा बे जायगायाव गैलिया गासिबो खारजोब्बाय बेयाव गुबुन हारिनि मानसिया दखल खालामनानै दङ। दा बेखौ होखारनांगौ होननानै जोङो अनेकबार दाबि खालामबाय आरो चिरां डिस्ट्रिक्टनि जिल्ला बेंगिरियाबो बेनि सायाव मोनसे बिसार खालामनानै माने बिजिरनानै नायबाय। दा बिजिरनानै नायनायनि उनाव बे मजाबारि गामिनि हाया जे बर'फोरनि बेखौ बिसोरबो माने बिजिरनायाव लिरना होनाय जाबाय ओमफ्राय बे जायगायाव दखल जादों होननानै लिरना होबाय। ओमफ्राय जिथु हानि साबजेक्टआ बिटिसियावसो दा बेखौ बिटिसियानो एफेक्सन खालामनांगौ होननानै बे जायनाखि पिटिसनखारिफोर दरखास्त'खारिफोर हा बिगोमाफोर बिसोरखौ बिटिसियाव थिनहरदों खिन्थु दिनैसिम बिटिसिया मावनायनि बेबस्था लायाखै। दा जोंना बिटिसिनि EM फेरेंगा बसुमतारिया जावले जावले बुंबाय थादोंमोन बेखौ होखारगोन बा बिसोरखौ माने दस्रा जायगायाव शिफ्ट खालामनानै लांगोन दस्रायाव दोहैगोन होननानै बुंबाय थादोंमोन खिन्थु दिनैसिम मावफुङाखै। बेखायनो जों जावले जावले दिनैबो आरोबाव आपिल खालामबावो बिटिसि अथ'रिटिखौ बिथांमोनहा थाबैनो जाहाथे बे मजाबारि गामिनिफ्राय
इलिगेल इनक्रुजारफोरखौ होखारो ओमफ्राय बे आसल जायनाखि हा बिगोमाफोर बिसोरनो जाहाथे हाखौ राननानै फिनो जों बेनि थाखाय दिनै दाबि खालामो आरो मोनसे दुखुनांथाव बाथ्रा जाहैबाय जोंहा जे जों थागिबि फिसा जानानै जोंहा दिनै जोंनि जायगायावनो जे जोङो अघरि न'खर माने गारना खानांबाय बिनिबो जोंहा माखासे माने एगजामपोल दं आरोखि जों दिनै मेम'रान्डामाव जों बेखौनो उल्लेख खालामबावदों आरोबाव बे जाहैबाय थाखिमारि गामिया माने बर' गामि एखेबारे सिमा बाउन्डारि बे खोला जायनि बुंनो थाङोब्ला बर' गामि मोनसेल' नायल' जाल' दा बे गामिनि मानसिया गैला गारना खारबोजोब्बाय बे माखासे माने दुथां मानसिफोरनि उपद्रबआव गुबुन हारिनि उपद्रबआव बिसोर थानो हायाखिसै दा गारनानै खारबोबाय न' बां गारनानै दा बिसोरो क'क्राझारनि बे फ्लाइअभार गाहायावनो दंलाबायो दखान होनानै दङ दा गथिखे बिसोरखौ दोनहैफिननायनि बेब'स्था लानांगौ आरो बिसोरनो माने कम्पेनसेसन होनांगौ दा बेखौ जों जावले जावले दाबि खालामबोदों खिन्थु रावबो माने नायखंख्रियाखै बे दुखुनांथाव बाथ्रा गावनि जोनोमफुरियाव गावनि बर' फिसाया गावनि जायगायावनो आलाय सिलाय जानानै थानांगौबा बेनिफ्राय दुखुनांथावसिम मा बाथ्रा थानांगौ बेनिल' दुखुनांथाव बाथ्रा जों बेखौ दिनै अनारेबोल चिफ मिनिस्टारखौबो जोङो बुंबावनाय जाबाय जों जावले जावले मेम'रान्डाम होनायनि गेजेरजों आरो हुरागासे जोङो आसामनि स्पिकारनि दैदेननायाव मोनसे एसेम्बलि टिम फैगोन होननानैबो जोंनो खोथा होदोंमोन खिन्थु फैनाय जायाखिसै जों बेखौ दुखु खालामो बे फैब्ला मोजां जागौमोन मा जामारदों बर'फ्रा बेखौ अब्ला बुजिनो हागौमोन फैनाय जायाखिसै आरो बेबादिनो गसाइगावआवबो जोंहा मोनसे केस दङ बिदिनो माने स्पेसिफिक केस जों बेयाव मेनसन खालामनाय जादों जे गावनि न'खर गारनानै गावनि गामि गारनानै खारनांनाय बे माने बर'फोरनि माने गावनि थागिबि जायगायाव बेफोर खोब दुखुनांथाव दा गसाइगाव साब डिभिजन आन्दाराव जेरै माने फगियागा फुलकुमारि बरगफा माजादाब्रि सिलगाग्रि सुखान बावनाय ओमफ्राय सामथाइबारि दा बेफोरबायदि गामियाव दा जों बर'फ्रा थानो हायाखिसै बे गामियाव गारना खारजोब्बाय गासैबो दा बेखौ दोनहैफिननांगौ होननानै जावले जावले जों मेम'रान्डाम होदों रायलायदों ओमफ्राय गसाइगाव साब डिभिजनजोंबो अफिसारजोंबो रायलायदों जोङो बुंदों दा बिथाङा बिटिसिआव लिरनांदों खिन्थु बिटिसिआ बिनि बेब'स्थाखौ दासिमबो लानाय जायाखै जेबो माने माबानो खबरखौ लायाखै बे दुखुनांथाव बाथ्रा दा दिनै जोंनि गावनि जोनोम जायगायाव जों गावनि माने हाखौ गारनानै खारनांनाया बेनिफ्राय दुखुनांथावसिन बाथ्रा जेबो थानो हाया दा जों बेखौ लानानै जों दुखु खालामो जे दिनै जोंनि जातीय आफादफ्रा दिनै मानो सिरि थादों जोंहा जातीय आफाद दंमोन जातीय आफादफ्रा मानो सिरि थादों जेबो बुङाखै दा बेखौ जों दुखु खालामबाय थायो बिसोर बुंनांगौ अन्तत' दा दिनै फरायसाफोरा बुंनांगौ फंसे खोथा बुङाखिसै ट्राइबेल संघबादि आफाद दङ दिनै ट्राइबेल संघ आफादा जेबो बुङाखिसै दा बिदिब्ला जोंनि माने हा हुआ बोरै निरापद जाबावनो जोंनि रैखाथिया बोरै जाबावनो जोंसो जुदि गावनि जोनोम जायगायावनो हा हु गारना खारनांनाय जायोब्ला जोंनि अबस्था मा जाबावनो दा बेखौ लानानै जों दिनै दुखु मोनदों आरो लोगोसे जों आपिल खालामो दाबो जों खावलायो बे सुजुगाव सुजुग जोंनि माने जातीय आफादफ्रा दिनै आवाज दिखांनांगौ बुंनांगौ दा जिहेतु आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टारा माने खोथा होदों जेब्ला जेसेबां माने इलिगेल इनक्रुजारफोर दं होखारगोन होनना बुंदों जेब्ला आरो बे ट्राइबेल बेल्टनिफ्राय होखारनाय बाथ्रा बुंदों जेब्ला बे सुजुगाव दिनै जोंनि माने जातीय आफादफ्रा मानो सिरि थादों मानो फंसे बाथ्रा बुङाखै दा बेखौ जों दिनै बुंदों लुबैदों ओंखायनो जे जोंनि आफादफ्रा दिनै माने बुंनांगौ आरो जिथु जोंहा दुलाराय बर' फरायसाफोरनि आफादगिरि दिपेन बर'आ जिथु दानि बिजेपि सरकारजों खोब क्ल'ज जिथु एर'प्लेन गाखोलायनानै जिथु माने इलेक्सन केम्पेइन खालामो दा बे हिसाबै बेथ' गिदिर माने सोमोन्दो थानाय मानसिया दिनै गावनि जाथिनि जेंनायाव फंसे बाथ्रा खोथा बुंनो हायिया बेथ' खोब दुखुनांथाव ओंखायनो जों खावलायो बिथांमोना इमिडियेट जाहाथे माने गावनि जाथिनि इस्युआव जाहाथे बाथ्रा बुङो आवाज दिखाङो जों खावलायो दा जोङो लोगो हमनो सेस्था खालामदोंमोन बिराद बेखौ खिन्थु बे इलेक्सननि थाखाय बिराद बेस्थ' दा बे क'क्राझारावबो गिदिंफैदों ओमफ्राय बिटिसिआव जों दाखालि सानबा थानानै थांबाय बे दा जों लोगो हमनो सेस्था खालामदोंमोन बिथांमोननि जानाखि माबाफोर पार्टिनि वार्कारफोर जों एपइन्टमेन्ट लानो नागिरदोंमोन खिन्थु बयबो बुंबाय जोंखौ जे पार्टिनि केम्पेइनावसो फैदों जेब्ला दा बे हिसाबै जों दिनै बेखौ लोगो हमनायाव उसुबिदा जानाय नंला होननानै जोंबो थानाय जाबाय लोगो हमनाय जायाखिसै दा थेवबो जों साननानै लादों जे जों जोंनि मेम'रान्डामखौ जोंनि बुंनांगौखौ जोङो डिसिनिफ्रायबो होनो हागोन जेब्ला जों बिनिफ्राय हरनो जानाय जों दिनै मेम'रान्डामखौ दिनै डिसिनिफ्राय हरनाय जाबाय